एकदम सेक्सि नुखायो गारिखौ एख' गैया गासिनो नागोन जा दा नोंथांमोननो नैबे हेलमेटखौ नांगो ना गोदान नांगो नोंथां सोरगिदिं दङ अननायनि लैथोआ जांगारलाङो लामा Oke guys, naibe magami gitu miथिला आङो खिन्थु माने नैबे टंला साइडनि माबा गामि आरोना ओमफ्राय दाख्लै बावैनि गोसोनाय लांनायखौ लोगोनिखौ दोननो फैदोंमोन आरोना बेनिफ्राय न'आवथ' हाबफैया सानदोंमोन खिन्थु हाबफैनांबाय न'आव लासै दोनफैथारबाय ओमफ्राय ओंखाम जानानै दा न'निफ्राय ओंखारफिनबाय आरोना इसानिफ्राय बाखि दा जों नैबे टंला साइडनि मा गामि होनोबा बेखौ मिथिला टंला साइडनि गामि जास्ट दंफैयो आरोना ओमफ्राय आं दानिया N160 सालायदों लोगोनि ओमफ्राय आंना माइ गाहामला आरोना माइ गाहामा जाथारबाय ओमफ्राय आं दा माइ इउज खालामाखै ओंखाय बारनि साउन्ड फैनो हानाय ओंखायनो एसे लासै लासै सालायदों आङो जिखुनु हक नोंथांमोननियावनो आंना चेनेला माने 7up Pro फेमिलिया 2K कमप्लिट जाबाय आरोना ओंखायनो बयनिसिमबो थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दा आंबो खोथा खादोंमोन आरोना नोंथांमोननो 2K जायोब्लाथाय गिभअवे खालामगोन होननानै ओंखायनो दा गिभअवेनि खोथाखौ एसे आगोलाव थांना रायलायगोन आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय नैबे बाइक नायनांगोन गाइस बरियासे मटिभेट खालामना लादो आरोना ब्र'आ नायनो हागोन नैजा मोननै ब्रेक अइल होदोजा ब्रेक अइल माने मा होनो बेखौ हाइड्रलिक ब्रेक ना मा होनो बेखौ बेखौ मटिभेट खालामना लादो आरोना बरियासे दायो बरियासे देखायगोन आं नोंसोरनो थ' बोसोर गोदाननि आं खनसेबो बबेबा पिकनिक स्पटआव थांनाय जायाखै आरोना ओंखायनो दा नै माने ग्रासलेण्ड हाबनाय लामा जाफैबाय आरोना जोङो हाबलांथारनोसै होननानै फैबाय आरोना माइक साइकबो गैया ओंखायनो एसे प्रब्लेम जासिगोन आरोना थ' नोंथांमोना एसे एडजास्ट खालामबानो जाबाय आं लासै लासै सालायबाय आरोना गारिखौ माबायसा जादों बेखौथ' मिथिला थेवबाबो नायनो लांनोसै माबायसा जादों गेट पास लानांगौ आरोना थ' ओरै गेट सेट ओरै होनाय गैया आरोना ओरैनो नर्मेलि आरोना लामाया गेट पासखौ नर्मेलि ओरैनो लाखियो ओमफ्राय गेट सेट एखौ होनाय गैया भितराव माबायसा बेखौ बारा मोजां मिथिथ'आ आं दा भितराव हाबना देखायनोसै माबायसा जाना दङ नैबे जायगाया नैबे इलाकाया मोनसे टाइमाव एकदम ग्रिन जाजोबो आरोना हाग्राजों बरिया साफा ग्रिन जाजोबो ओंखायनो ग्रासलेण्ड होनो आरोना नैबे जायगाखौ जेबो गैया सब रानजोबनाय गोरान नै दा खावना होदों ना बेखौ हाग्राखौ ओमफ्राय गोरलै खिलिसिगोन बेखौ गोथां खिलिहांदो साननैसो थाना ग्रिन जाजोबगोन आरोना टटेलि ग्रिन जाजोबगोन मजा नुगोन आरोना ओमफ्राय मानसिफोरा फट' लानो रिल्स बानायनो फैयो आरोना बेयावनो लोगोनि हिन्जावखौ दोननानै फैबाय हिन्जाव लानो हाबैया सानदोंमोन ब्रा लिंलांनानै ओंखाम जानानै फैनांबाय उपाय गैया गाइस ओमफ्राय दा माने बोसोर गोदान बे खनसेबो बर'बो पिकनिक स्पटआव थांनायानो जायाखै आङो ओंखायनो नैबे ग्रासलेण्डआव हाबनो होनना फैदोंमोन खिन्थु जायगायानो एख' गैया गाइस नायनो हागोन जा एकदम खालि नै एख' गैया नै दा माने सिजन जाथ'वाखै नालाय ग्रासलेण्डनिया माने हाग्राफोरा गोरान जाजोबना दोङो साननैसो थानासो गोथां जाजोबगोन नालाय ओंखायनो जेबो गैथ'वा थ' नोंथांमोना ग्रासलेण्ड फैनो सानदोंबा दानो फैथ'नाङा खारन जायगाया बहुत लेथ्रा जानानै दोङो एख' गैया एकदम रानसाब जाजोबना दोङो आरोना गोथां एख' जायाखै थ' साननैसो थाना फैबानो जाबाय हाग्रा गोदान खिलिदो दासो खिलिहांदो थ' माने साननैसो थाना फैबानो जाबाय आरोना दानो फैथ'नाङा 7up Pro फेमिलिया 2K कमप्लिट जाबाय आरोना थ' आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोथा खादोंमोन 2K जायोब्लाथाय गिभअवे खालामगोन होननानै दा गिभअवेखौ मा खालामनांगौ आङो दा नोंथांमोननो गोदान हेलमेट नांगो ना आं आगोलनि पुरान हेलमेटखौ नांगो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोननो आंनि सिगांनि पुराना हेलमेटखौनो नांगोबा गिभअवेआव नांगोबा नोंथांमोना नैबे भिडिअआव 5K भिउस ओमफ्राय 100 कमेन्ट खालामनांगोन आरो जुदि नोंथांमोननो गोदान हेलमेट नांगोबा गोदान हेलमेट गिभअवे नांगोबा नोंथांमोना 3K खौ वेट खालामनांगोन आरोना माने 3K साबस्क्राइबारखौ नोंथांमोना वेट खालामनांगोन होमबासो आङो 3K जाबासो आङो गोदान हेलमेटखौ गिभअवे खालामनो हागोन नोंथांमोना पुरानबाबो ओरै माने पुरानथार साननाङा नैबे हेलमेटा गोदानैनो दोङो जेबोआनो जायाखै नै 6 जानानै दोङो एकदम ग्लासासो एख' स्क्रेच गैया आरोना दा नोंथांमोननि बाथ्रासै जुदि नोंथांमोननो नैबे हेलमेटखौनो गिभअवे नांगोबा नोंथांमोना नैबे भिडिअआव 100 कमेन्ट आरो 5K भिउस खालामनांगोन होमबानियासो आङो रेन्डम कमेन्ट पिकआप खालामनानै नोंथांमोननो नैबे हेलमेटखौ गिभअवे खालामगोन आरो जुदि नोंथांमोननो इनि अनगा गोदान हेलमेट नांगोबा हेलमेटा इनो जागोन सेम जागोन थेवबाबो गोदान हरगोन आरोना नोंथांमोना गोदान हेलमेट नांगोबा 3K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगोन दा नोंथांमोननि बाथ्रासै नैबे हेलमेटखौनो नांगोबा नोंथांमोना 5K भिउस आरो 100 कमेन्टखौ कमप्लिट खालामना होबानो जाबाय होमबानो आङो हेलमेटखौ गिभअवे खालामगोन आरो जुदि गोदान हेलमेट नांगोबा नोंथांमोना जेसेबां एसेबां सेयार खालामनानै 3K कमप्लिट खालामना थाबैनो होमबानो आङो गोदान हेलमेट गिभअवे खालामनो हागोन आरोना बेखिनियानोमोन बाथ्राया दा नोंथांमोननि बाथ्रासै नोंथांमोना जि सानैगोन सानदों आरोना जि सानो नोंथांमोना माने कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंबो मिथिनाय बायसा दानि फैनायाव आं नैबे बाइकआनो सालायदोंमोन आरोना N160 नायनो हागोन बरियासे मडिफाइ खालामना लादो सिगाङावबो बेनिफ्राय उनावबो हुइल कभार होदो आरोना बरियानो ओमफ्राय नैखौ मा होनोथाय बेखौ मा होनलै
ब्रेम्ब्र ब्रेक ना मा होनो गासिनो नायनो हागोन आं बारा मोजां मिथिया आं इउज खालामा नालाय अ जेनेबा नैबे ओरैनो श'नि थाखायल' आरोना इयो इउसाव होजाया माने इउज खालामजाया इयो इउज खालामनोबा माने बेलेग माबा टेकनिकेल लगायनांगौ खोमा माबा माबि लगायनांगौ खोमा इयो जास्ट ओरैनो श'नि थाखाय आरोना मोजां नुनायनि थाखाय सेक्सि नुयो आरोना गारिखौ ककपिटखौ बरिया नुयो इनि थाखाय होना लादो बरिया नाङो नायनो हागोन बाखि इयाव थानाया सिङाव थांनाया दै सोयो खायबा खायबा थान्दा स्टिंसफोर सोना लायो ओमफ्राय इयो दै सारना नै दै सोना लादो बरियानो मोजां नाङो आरोना नै पाइपफोराबो ओरैनो होनानै मोजां नुथों ना होनानै बाखि बरिया नाङो आरोना ओमफ्राय नै हेन्देलखौ सोलायगोन होनदो ब्र'आ हेन्देलखौ एफजेडफोरनि होगोन खोमा ना थ' एफजेडनि होबा बरिया नुगोन आरोना हेन्देलखौ नायनो हागोन थ' नोंथांमोनावबो N160 दंबा बेफोरबायसा बरियासे मडिफाइ खालामना लानो हागोन आरोना ओमफ्राय नैखि मेगनबो होदो नै एकदम सेक्सि नुखायो आरोना नै मेगन होदो इयाव बरियासे नै बरिया नाङो लाइटआ जोंनाबाथाय हराव बरिया नुयो आरोना एकदम सेक्सि नुखायो गारिखौ मडिफाइ खालामबाथाय गाइस बारा दाम लाया मोननैदो 600ल' उन सिगां आरोना उनावबो सिगाङावबो दं ब्र'आ मोननैदो 600नो नोंथांमोनावबो N160 दंबा बिदिनो बरियासे मडिफाइ खालामना लानो हागोन आरोना एकदम सेक्सिनो नायनो हागोन नै बरियानो नोंखौ मोनना दिनै थांखि मोनबाय आङो गिदिंना सफैबाय हान्थियारि गोसो नोंनि आगानजोंसो आगान सुरलांफायो आंनि फागोला गोसो नोंखौल' हास्थायो आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगाजों फोरमायनो नों नाजा ओमफ्राय गाइस थ' फैबाय आरोना जों दा न' मोनसिगोनानो टाउन बारबोजोब्बाय जोङो ओमफ्राय दा आंना माइकआ बहुद प्रब्लेम होदों आरोना ओंखायनो आं बारा भिडिअ क्लिप लालायला सिगाङाव नायनो हागोन मायबा गारि थांदों आरोना मायबा फ्लेग लालायनाय गारि थांदों बुहुद लाल थांदों सिगाङाव मानि मा बुस्थुखौथ' हमना मोनला आङो खिन्थु बुहुद गारि थांदों मानिबा फ्लेग गुफुर लगायलायनाय आरोना जिखुनु दा गाइस माइकआ बारा थिग नंला ओंखायनो आं दा मट' ब्लग भिडिअ बारा लानायबो जादिया ओमफ्राय लादो लानायालाय नङा थेवबाबो भइसआ बुहुद लासै जागोन आरोना साउन्डआ बुहुद लासै जागोन नोंथांमोना हेडफन लाना नायबानो जाबाय भिडिअखौ हेडफन लाबाथाय मोजां खोनागोन आरोना ओरैनो बाथाय बुहुद लासै खोनागोन साउन्डखौ थ' नोंथांमोना एसे एडजास्ट खालामथ'दो आं माइकखौ गोदान अर्डार खालामबाय माने खालामसै आरोना आं माइकखौ गोदान अर्डार खालामसै आरोना माइक गोदान अर्डार खालामना लासै नोंथांमोना एसे एडजास्ट खालामथ'दो दाखालि बावै हामफिननायखाय आङो माइक अर्डार खालामनायखौथाय माबादोंमोन आं केन्सेल खालामफिनदोंमोन आङो दा गोदानसो अर्डार खालामफिननांसिगोन आरोना जिखुनु गाइस चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो साबसक्राइब खालामखानायबा लोगोफोरनो जेसां एसेबां खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय दा दिनैनि भिडिअ बेयावनो फोजोबनाय बायसा खालामसै आरोना ओमफ्राय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय टाटा